जोंना किर्तिया हाथायाव थांनो नागिरदों मैगं लायनो मोने लाबो बाब्रै गारि मोननायखौ लाबावलाहाय आयु नायबावला नोंखौ बुरजा बुरजा मैगं लाबोदे मामि दे नायबावलाहाय नाम्बार गारिखौसो नांथारगौ ददबो लाबोदे लाबोगोन बाय बाय मामि बाय बाय मामि बाय बाय मेथाइबो लाबोदे मामि दे दे होनदु गारिखौसो नांगौ मामिखौ नांला मामिखौ नांला नांला मामि फैदो मामि फैदो जा फैदो नाङा फैदो सना फैदो जा उन्दुसिगौमोन खोमा मानसिया उनाव गाखोगोन हे बेसे Mami, Tata, Mami, Tata, puja Mami, puja, poi. Nangan. Puja sana puja. Puja naya nu nih, puja ma, puja za puja. Tata, ini nahor lah nih sebe, kisah nih. Ini जोंहा न'आव फिसा पार्टी दङ न'आव औवा दाननो होगासिनो नालाय ओमफ्राय बिसोरो औवा दानग्रा माने मिस्ट्रियानो मावदों बे खामानिखौ बिसोरो ओंखाम जायोनो बिसोरनि थाखायनो ओंखाम ओंख्रिनि रेडि खालामगासिनो आङो दै बथल बावलांदोंमोन हैफिनसै आङो गरमथारना दै गाङो थाथ'नायनि दाय जागासिनो नोंहा अखा थानायनि दाय मैयासो सामब्राम गुफुर हाइजें बानलु सामब्राम गोजा Lalu kok dia lagi saus. Come on. Bye. Upgrade a better song.
बेदराबो संगासिनो ओमफ्राय दालियाबो मोनबाय ओमफ्राय आं दा माइरं सुहैनोसै नै जोंना बाजाराव थांग्राफ्राबो सफैबाय Mami. Video iman main song paru. Coba Mami. Sudah lewat sini. Mami. Mày cũng lại đúng hả? Mà đi xí đi, mới trả lời. Mới chắc cửa. Rồi, dân nào mày con phao sốc huy vậy. Apple. Enjoy bully. Patanjali out dong, buat bikin ini sih orang nemu. Iya, lu kan tahu dua ini ada apa? Patanjali kasih lu Bodo. Apa mati mudi suli sendel. Kan ada berapa cakap sekarang? Dubai. Boleh lah pulang mah. Nah, ya sendal gedan menbai. 아, gosla gosri like. Mami. Oh, sama tu supaya ba. Bedraman bayang nai. Daliam.